आङो गोबां बिथांखि अलरेडि फोसावखादों आङो बेखौनो दिनै बेवहाय मख'दों। मोनसे जाबाय बिमा सिबिनाय बिथांखि। जोंनि जायफोर मुंख्लंफोर बिथांमोननि असे बिमा मोना थांनानै दङ, आइ मोना थांनानै दङ, जायफोरनिखि न'खर सामलायनायाव एसे उसुबिदा जादों। बे जायफोर थांनानै थानाय बिमाफोरनो जोङो साफ्रोमबो जोंनि आइमोननो जोङो मास मोनसेयाव 1000 करि बिथांमोननि जिउ थाजासिम जोङो बिथांमोननो मदद खालामलांनायनि मोनसे हाबाफारि फोसावदों। बड'लेण्ड ओनसोलनि रांखान्थि जौगानायखौ नोजोर बोनानै हाउस हल्ड इनकाम गेरेन्टि प्रग्राम जोङो फोसावदों। चाइल्ड फ्रेन्डलि बिटिआर, साफ्रोमबो खुदियाफ्रा, साफ्रोमबो उन्दैफ्रा जाहाथे मोनसे रैखाथि गोनां जिउ मोननो हायो, ट्राफिकिंनिफ्राय फ्रि जानो हायो, चाइल्ड लेबारनिफ्राय फ्रि जानो हायो आरो गोग्गो देहा आरो सावस्रि लानानै देरनो हायो, लावनो हायो, सोलोंथाइ लानो हायो। बिनि थाखाय मोनसे चाइल्ड फ्रेन्डलि बिटिआर मिशन जोङो फोसावदों। वमेन एम्पावारमेन्ट मिशन जोङो फोसावदों आरो हेपिनेस मिशननि गेजेरजों जोंनि जायफ्रा मुंख्लं जालांबाय बिसोरनि न'खरफोरखौ सापर्ट खालामनायजों लोगोसे जायफोरा थांनानै थानाय जोंनि जोहोलावफोर, जायफोर गोबाव सम न'खौ नागारनानै सोमावसारबोबाय, बिथांमोनखौ मदद खालामनायनि थाखाय हेपिनेस मिशनजों जोङो खामानि मावगासिनो दङ। आरो गासैबो हारि माहारिखौ खौसेयै लानानै आवगायलांनो थाखाय कमिउनिटि वेलफेयार डिपार्टमेन्टखौ जोङो फोसावनानै गासैबो हारि माहारिखौ जयै लानानै आवगायलांनायनि थाखाय जोङो हाबाफारि फोसावदों।